Hello friends, बरायबाय Bodo job info official YouTube channel Assam police ni physical test फैगासिनो दङ बयबो रेडि जादो दा बाथ्रा जाबाय मिस्टेक जाबाय मा खालामनांगौ रिजेक्ट जागोन नामा एबा एक्सेप्ट जागोन ना जाया दा ग्रेड 4 लानानै नोंथांमोननि कनस्टेबल एसआई नोंथांमोना निउ एप्लाइ खालामनो हागोन ना हाया जुदि मिस्टेक जादोंब्ला आरो स खायसेया साबमिट जाबाय बेनिफ्राय साबमिट जानाय लोगो लोगो मोनसे पोस्टआल खालामदों बेनिफ्राय गुबुन पोस्टआव खालामनो हागोन ना हाया एबा माबोरै खालामनांगौ खालामाबा मा जागोन नोंथांमोननि थाखाय A to Z Bodo job info YouTube चेनेलाव लाना फैदों मानोना गोबां कमेन्ट्स जागासिनो दङ मिस्टेक जाबाय आरो बेनिफ्राय साबमिटआ मोनसेल' जादों गुबुनाव खालामनांगौ ना खालामनाङा जुदि खालामाबा मा लस दङ स बेनि सायावनो डिटेल्सखौ लाबोदों स बेखायनो जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनो लाइक खालामनो हागोन आरो हानायसेबां शेयार खालामना हो जाहाथे बयबो मिथियो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानैबो लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा जोङो जेब्ला अफिसियेल साइडआव फैगोन अब्ला जोंहा एप्लाइ हियार मोनसे अपसन मोनो बेयावनो जों थांनांगोन बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे रिसाबमिट खालामनो हागोन ना हाया एबा मिस्टेक जानाया फाइनाल साबमिट जानाया मा खालामनांगौ बिनि सायावनो बे भिडिअखौ कभार खालामदों जाहाथे नोंथांमोननि गासैबो क्वेरिसआ बेयावनो सल्भ जायो स बिदिब्ला जों एप्लाइ हियाराव थुनसै देन बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो हागोन ना हाया एबा मा प्रब्लेम दङ जों बेखौ दानिया नायनोसै दा अपसना जाबाय निउ आईडी नोंथांमोना खालामना लानो हायो निउ मबाइल नाम्बारजों नोंथांमोना जुदि मिस्टेक जादोंब्ला हमना ला दाखालि एप्लाइ खालामनाय मिस्टेक जाबाय अब्ला रिजेक्ट जागोन नालाय स अब्ला रिजेक्ट जागोन बायदि जों रिस्क लानो हायो मानोना जोंहा मिस्टेक जायोब्ला डकुमेन्टस भेरिफिकेसनाव माखासे गानायनि चान्स थायो स बेखायनो गोबां गिनाय दङबा नोंथांमोना रिसाबमिट खालामनो हागोन बेनो जाबाय गोदान आईडीजोंसो स गोदान आईडीजोंसो खालामनो हागोन सेम आईडीजों हाया मानोना फाइनाल साबमिट खालामनाय लोगो लोगो जोङो रिसाबमिट खालामनो हाया स बेखायनो गोदान मबाइल नाम्बारजों नोंथांमोना गोदान आईडी लानानैसो खालामनांगोन आरो बे आईडीया आसाम पुलिसाव जेसेबांनो सोलिबाय थागोन रिलिया बे 2023 बे आईडीजोंनो नोंथांमोना लगइन खालामनानैसो गोदानै नोंथांमोना गासैबो स्टेटासखौ नायनो हागोन एबा एप्लाइखौ खालामबाय थानो हागोन स बाथ्रा जाबाय नोंथांमोना गोजाम आईडीया सोलिला गोदान आईडीजों खालामबानो नोंथांमोना जेबो प्रब्लेम गैया स बेखौ नोंथांमोननो क्लियार खालामबाय दा AVUB कनस्टेबल एप्लाइ खालामबाय बेनिफ्राय कमान्ड'आव खालामनांगौ ना खालामनाङा स गोबां आन्दायो एन्ड बेनिफ्राय पस्टआ प्रिफारेन्सआ थालाङो स बेयाव नोंथांमोननोहाय A to Z लाबोदों बेखौनो भिडिअनि गेजेरजों जाहाथे जोङो बुजियो स बेखायनो आं फैबाय लगइन खालामसै दा गाहायाव जों एप्लाइ अनलाइनाव थुनाय लोगो लोगो दा जोङो थांनो हायो आईडी लानानै दा बेयाव आं मोनसे एबा सासे साबस्क्राइबारनि आईडीजोंहाय लगइन खालामगोन स लगइन खालामनानै मा प्रब्लेम दङ बेखौ नोंथांमोनहाय दिन्थिगोन दा रेजिस्टार खालामबा आईडीमोन नालाय स आईडीखौहाय बेयाव लगइनाव थुनाय लोगो लोगो जोङो लगइन खालामनो हायो स बिदिब्ला आं बेयाव गासैबो डेटाखौ होनानै जोङो बेयाव लगइन खालामसै दा लगइन जानाय लोगो लोगो नायदो नै AVUB SI आव बिथाङा एप्लाइ खालामबाय नाथाय साननो हागौ खायसेया बेयाव खालामनाय लोगो लोगो गासैबो साबमिट जाबाय दा बाथ्रा जाबाय नङा स नोंथांमोना एक्सट्रा नोंथांमोना जेराव इलिजिबल जायो बेयावसो एप्लाइ खालामनांगौ दा हमना ला सोरबा कनस्टेबलाव खालामदोंबा डाइरेक्ट कमान्ड'आव जादों सानदों नाथाय नङा नाथाय मोनसे बेनिफिट्सआ बेनो जे मोनसे फाइनाल साबमिट खालामबा डकुमेन्ट्सआ गासैबो थाहैजोबखायो दा बेखौसो नोंथांमोनाहाय इडिट खालामनानै डाइरेक्ट साबमिट खालामनांगौ दा बिनियानो एसेआव जानाय लोगो लोगो AVUB कनस्टेबलाव एप्लाइ जायाखै स बेखायनो मा बाथ्राया एक्सट्रा लिंकआव थांनानै नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनांगौ स बेयाव नोंथांमोना एप्लाइ अपसन मोनदों स बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन जानो हागौ खायसे कमान्ड' खालामनानै AVUB कनस्टेबलाव खालामाखै थ' नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दा बेयाव नै ओरैबायदि अपसन दङ स नोंथांमोनाहाय नै गासैबो माने माखासे डेटाया थाहैजोबखायो दा हमना ला NCC दं एबा गैया स बेनिफ्राय XNDB नंगौबा येस होनानै नोंथांमोना सार्टिफिकेट बेवहाय आपल'ड खालामनांगौ 200 KB सिम PDF खालामनानै लास्ट डेटआ बारा गोबाव गैला 1 नभेम्बर स जुदि खालामाबा थालांगोन एन्ड एक्सपिरियेन्स एबा नोंथांमोना सार्टिफिकेट गैयाब्ला स बेयाव XNDB होननानै गनायजानाय नङा जेराव 2% नोंथांमोना AVUB कनस्टेबलावल' मोननो हादों स बेखौ होनानै साबमिट खालामनांगोन थ' नोंथांमोना बेखौ क्लियार मोनबाय देन बेनिफ्राय फिजिकेल टेस्टबो दङ एग्जामबो दङ सेभ एन्ड प्रसिडआव थांनांगोन नेक्स्टआव स बेयाव थांनाय लोगो लोगो दानिया फैबाय नै दाना AVUB कनस्टेबलाव प्रिफारेन्स पस्टआ फैबाय माने बे मोनथामबो बक्सआव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ बाथ्रा जाबाय नों बबेयाव फार्स्ट साख्रि लानो सानदों जुदि जायोब्ला थ' बेखायनो कनस्टेबल UBआव होनोबा नोंथांमोना खनसे टिक खालामदो एन्ड AB फैबाय एन्ड EPR फैबाय बबेयाव खालामो स बेयाव सेलेक्ट खालामबावदो माने मोनथामखौबो नोङो बेयाव सेलेक्ट खालामनांगोन अब्लासो प्रिफारेन्सआ जायो दा बेयाव खायसे खालामनो बावो स बेखौ जाहाथे बावा सेभ एन्ड प्रसिडआव थांबावदो देन सेभ एन्ड प्रसिडआव थांनाय लोगो लोगो डकुमेन्ट्सआ गासैबो थाफैजोबखाबाय नै नाथाय मोनसे बाथ्रा नोंथांमोना चेन्ज खालामनो हायो आरो भिउबो खालामनो हायो नोङो माखौ आपल'ड खालामदों भिउआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय बेयाव नायनो हागोन नै भिउ दङ जुदि गोसो दङबा चेन्जबो नोंथांमोना खालामनानै लानो हागोन डकुमेन्ट्सखौ PDF खालामनांगोन खालि फट'जों साइन लाल'सो माने JPG नाथाय गासैबो बिनि अनगायै डकुमेन्ट्सआ PDF खालामनानैसो आपल'ड खालामनांगौ 200 KB सिम
देन गासैखौबो नोंथांमोना बुजिबाय एन्ड बेनिफ्राय एड्रेसा थाखाजोबो स' नोंनि एड्रेसा थाखाजोबो बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन सेम एज एड्रेस मोनसे अप्शन मोनो जुदि प्रेजेन्टजों पारमानेन्टजों गासैबो सेमब्ला नोंथांमोना सेम एज पारमानेन्ट एड्रेसाव होनानै सेभ एन्ड प्रसिडआव थांनाय लोगो लोगो क्वालिफिकेसननि माखासे आपडेट मोनो आरो बे क्वालिफिकेसननि माखासे आपडेट होनायाव खायसे मिस्टेक खालामदों स' बेखौबो नोंथांमोननो क्लियारलि दाख्लैनिफ्राय बुंगासिनो दङ जे नोंथांमोननि मेट्रिक सार्टिफिकेटआव मार्कशिटआव जि रल नाम्बार दङ कड नाम्बार दङ बेखौ होनानैसो स्पेस होनानै रल नाम्बारखौ होनांगोन दा हमना ला स' नोंथांमोना मिथिगोन जे नोंथांमोननि सार्टिफिकेटआव मोनसे कड थायो हमना ला A11 बा B11 देन बेनिफ्राय स्पेस बेनिफ्राय रल नाम्बार होनानै इयार अफ पासिं पार्सेन्ट होनानै डकुमेन्ट्सखौहाय पिडिएफ खालामनानै नोंथांमोना आपल'ड खालामनांगौ अके स' अब्लासो नोंथांमोनाहाय एक्सेप्ट जागोन नङाबा रिजेक्ट जानायनि चान्सआ थायो स' बेनिफ्राय नोंथांमोना सेभ एन्ड प्रिभिउआव लांनाय लोगो लोगो नों मा साबमिट खालामखो बा मिस्टेक जादोंना जायाखै बेखौ नायफिनजोबनो हायो स' बेखायनो गासैबो डिटेल्सखौ नोङो नायफिनजोबदो एन्ड गासैबो जुदि अके जादोंबासो नोंथांमोना मा खालामनांगोन फाइनाल साबमिट खालाम आरो लोगोसे मोनसे बाथ्रा फाइनाल साबमिट खालामनायाव जुदि मिस्टेक जादोंबा नोंथांमोनाहाय एडिट खालामनो हाया थ' बेखायनो गासैबो प्रपारलि रिचेक खालामनानै जुदि अके जादोंबासो बेयाव नोंथांमोना अके होनांगोन लिरखादों डाटा वान्स साबमिटेड कैन नट बी चेन्ज माने खनसे साबमिट खालामखांबायब्ला स' नोंथांमोना रिसाबमिट खालामनो हाया एबा चेन्ज खालामनो हाया बेखायनो गासैखौबो नायनानै जुदि मोजां जादोंबासो माने गासैबो डिटेल्सआ क्लियारबासो अके होदो अके होबानो बियो फाइनाल नोंथांमोना साबमिट जागोन दा कन्टेन्टआ बेनोमोन नोंथांमोना एक्सट्रा लिंकआव थांनानै एप्लाइ खालामनांगोन खनसे स' नोंथांमोना मोनसेल' खालामदोंबा जानाय नङा स' नोंथांमोना गोसो दङबा एक्सट्रा जेराव इलिजिबोल जायो बेयावनो नोंथांमोना अनलाइनखौ खालामनांगोन थ' बेनोमोन AVUB कनस्टेबलनि आसाम पुलिसनि SI नि ग्रेड 4 नि माखासे डिटेल्स